सोर नाम लानो थाखाय अमा हालहैनायाव सैमाया गादेरनाय सोर बुंदों बे रावखौ? ओमफ्राय बिथां रनजित बसुमतारीनि खुगायाव माने बे बाथ्रा बेयो कयेक जना दाखालिसो स्टेटमेन्ट होबाय नालाय बावहाय एसे लाजि मोनदोंदां हयतोबा रनजित बसुमतारीनि बिखायाव सु हाबैदों ओंखायनो बियो बे बाथ्राखौ अमा हालहैनायाव सैमाया गादेरहैनाय ना बे रावखौ बुंदों रनजित बसुमतारी एम बिटिआरनि। ओमफ्राय बिनि खोथा बाथ्राफोरखौ फिन जाथाय होदों जायखौ बुङो आवगोलो मुगानि थान्दै निउस पर्टेल सालायोमोन ना बिथांनिफ्राय खुगानिफ्रायनो माखासे रावफोरखौ खोनासंनानै लादो। आं बुंनाय राव नङा बियो। आं बुङोब्लाथ' रनजित बसुमतारी बिथाङा एसेब्लाबो देहायाव डाबल सु हाबहैनाय जागोन ओंखायनो आङो जेबो बुंथ'ला। थ' नैबे रनजित बसुमतारीनि सायाव ना बिनिन्जय बसुमतारी ना मा होननानै बुङो मुगानि थान्दै निउस पर्टेल सालायोमोन। मानसिया जानो हागौ बायदि रोखोमनि लाइफआव फैना बायदि रोखोम खोथा बुङो खिन्थु बिनि माखासे बाथ्राफोरखौ थ' सोलोंना लानायाबो मोजां नायनायाबो मोजां खोनासंनायाबो मोजां। फाग्ला जाब्लाबो जग्लाब्लाबो ना मानसिसोथ' मालाबा बै बे फाग्लानि रावाबो ओरैबायदि माने गोनांथि बाथ्रा ओंखारो बिसोरनिफ्रायबो मोजां मोजां बाथ्राया ओंखारो। दिनै बिनिन्जयखौ बा मुगानि थान्दैखौ गोबाङानो इनसाल्ट खालामो बा गोबाङानो बायदि रोखोम बाथ्राजों खोथा बुङो ना खिन्थु बिनि बाथ्रा बुंनाय ओमफ्राय कयेकटा लिडार दैदेनगिरिफोरनाव माखासे बाथ्रा कुइसन खालामनाय बेफोरखौ जुदि नायोब्ला माखासे कुइसन खालामनाय मानायफोरा थिगैनो दङ नाथायबा बेखौ बहा माइनास खालामो एसे जौ लोंनानै माखासे मालाबा खौरां बिजों निउस माबा लाबोयोना लाइभ फैयोना गोबां मानसियानो बिनि बाथ्राखौ गुरुत्त' होआ। जों एसे खोनासंनानै नायनि नङा होमबा माब्लाबा फाग्लाया माबायदि गस्ला गानदों माबायदि माबा ओंखाम जायो बेफोरखौबो मोजां गोसो होना नायनांगौ जानानै फैयो। नायनानै लानि एसे जोंनि जेलाव थानाय 65सा बिथांमोनखौबो बेल लानायनि थाखाय जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो हाइकर्टआनो जा सुप्रिम कर्टआनो जा जों गारगासिनो दङ जों खामानि मावगासिनो दङ। माखासे मानसि दङ अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफोर बे अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफ्रा गावसोरखौ नाम लानो थाखाय मुं लानो थाखाय बायदिसिना बुंथिगासिनो दङ। बेफोरबायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानैसो बुंनो नागिरो। गतिके केसफोर उइथड्र जाजोबनायजों लोगोसे जेल जानाय मानसिफोरखौ बख'नायनि दायित्वआबो जोंनि सरकारनि आखायावनो जोङो लागासिनो दं आरो बेखौ जों मावफुंबाय थागोन। खुलुमबाय नोंथांमोन। जोंना रिसेन्टलि फायखारिफोरा मा बुंलायबाय इन्दि बिर जोहोलाव जोहोलावजो जाय बिथांमोना जोबथेसालियाव थानानै दङ बा थानांदों दिनैसिमबो उदां अखोराङाव फैयाखै बिथांमोननि उदां खालामनाय खामानिखौ सोर मावदोंनो बिआर फेरेंगानो। आं मानो फायखारि बुंदों बिसोर फायखारिथार नङा नाथाय खुगानि फायखारि। बिसोर मावो मोनसे खुगाजों मोनसे बुंफ्लायो बेखायनो खुगानि फायखारि होननानै बुंदां। दिनै नोंथांमोना बयबो गियाथ' बयबो नोंथांमोना मोनथिगौ इन्दिबि बिदा फंबाय बिब' बिनानाव जाय बारग' इन्दिबि बिथांमोनहा जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबजानानै दिनैसिमबो उदां अखोराङाव फैनो मोनाखै। बिथांमोनखौ उदां अखोराङाव लाबोनो थाखाय दिनै सोरबायदि बारग' इन्दिबिनि सोद्रोमाफोरा बेजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोर बिथांमोना खामानि मावबाय थादों। दा बिथांमोनखौसो बिआर फेरेंगा बिथाङा मा होननानै बुंदों अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननानै बुंदों। डेट मिन्स गावसोर मावनायखौ बैसोर बारस'ना खामानि मावदों होननानै बुंथिनो लादों। नाथाय नोंथांमोना मोनथिगौ जोबथेसालियाव थानांनाय जोंहा इन्दिबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां लिडार आरो केडार्सफोरखौ उदां खालामनो दिनै नोंथांमोना मोनथिनायाव दिनै दि हारिमु बि बानस' अनजालि दैमारि बिथां रिमोनलां सार नायस्रां वारि सार बिथांमोनजों लोगोसे गोबां बारग' इन्दिबिनि दैदेनगिरि बिथांमोना बै जोबथेसालियाव थानांनाय इन्दिबि बिथांमोनखौ उदां अखोराङाव लाबोनो थाखाय खामानि मावबाय थादों। अब्ला फेरेंगाया दिनै सैमा हालौनायाव अमा गाग्लिनाय होननानै अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननानै खेंसालियायै सोरखौ बुंनाय जादों बै बिथां अनजलि दैमारि रिमोनलां सार बिथां नायस्रां वारि सार बि बानस' दि हारिमु आरो जाय बिथांमोना
दिनै एक्स इउनाइटेड फरामाव थानानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो जाय दिनै बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांखौ उदां खालामनो थाखाय माखासे थाखा फैसा रांखान्थियारि अनसुंथाइ हरदों बै बिथांमोनखौसो बिथाङा बानसावनो नाजादों। दा अब्ला बिब्दिब्ला नोंथांमोना बयबो मिथिखागौ दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो जे बिथांमोनहा एनडिएफबिफोरखौ जाय बिथांमोना कनभिक्टेड जाखाबायमोन बिथांमोनखौ जों उदां खालामनो हाया, बेखौ कर्ट कासारिनि गेजेरजोंसो लिगेलि फाइट खालामनायनि गेजेरजोंसो बिथांमोनखौ उदां खालामनो हागोन होननानै गबिन्द फेरेंगा सोरबा बुंनायखौ नोंथांमोना अथ'बार खोनाबोबाय। अब्ला दिनै नोंथांमोना बे फेरेंगानि मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनानो बासिनानै नायदो दिनै फेरेंगाया सैथो ना जों बुंनाया सैथो ना रायजोफोर नोंथांमोननि मोनथिनायानो सैथो। नाथाय जोंथ' बयबो उदां अख्राङाव लाबोनायखौनो जों हास्थायो, बयबो लाबोनो हायोब्ला लाबो, खिन्थु दिनै फेरेंगाया दिनै बै बिथांमोना मावबाय थानायखौ मानो अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननानै मुं सुनो थांदों, बानसावनो सानदों, बैखौसो जों कुइसन खालामो। दा बेखायनो जोङो सानो फेरेंगामोननि बुंनाय खोथाया मैल' गैया। बिथांमोना गादिनि थाखाय ना पावारनि थाखाय ना थाखा फैसानि थाखाय ना गावखौ मोजां देखायनो थाखाय बेबायदि खोथा बाथ्रा बुङो, जों मोनथि मोनला रायजोफोरानो बिजिरना लानाया मोजां।